बिथांनो अनसुंथाइ मोनसे राङारि अनसुंथाइ होदों आरो बिटिआर सरकारनिफ्रायबो जों मा खालामनो हायो बेखौ सावरायबाय थानाय जादों। 3 लाख जों बिटिआर सरकारनिफ्रायबो होनायबो फैबाय थानाय जि इयुन जोलैफोरनि बिथाङा जाय सोंथिखौ सोंदों बिनि मोनफ्रोमनिबो थाखाय जों फरायनायानो जा लेखा फरायनायानो जा बा सोलोंथायानो जा बा गेलेनायानो जा बा हारिमु बिथिङावनो जा जों मोनसे थुलुंगायारि बान्थाजों लोगोसे बा अनसुंथाइजों लोगोसे गुबुन गुबुन बिथिं फारसे जों माखासे बादायारि जिखिनि बिथिंफोर बे बिथिंखौ जों लानो थाखाय सावरायबाय थानाय जादों। Siêu lộc